खालामनाया कुछ नोंसा सामन खालामनाया बानी थाने आंगोशी हासी सामन खालामनाया बाहाय आंगोशी नायको जतो तो मनसे खलाय टंगोटाय खलायबो थाने बो आमा आरम टन छाव आगिनि जरा सीपीएम नि जराव हंगा अंके वो न सीपीएम खलाया आनि साकेट मामा टंग एनडीसी सिने जन्म जवने बने किसा हेन्डिकेप लेंगरा का हिमजाव सालसा बारानि बागे जॉब नि बागे थाने माने बरो आंबो सायमन हाबो तामनि साजा खमाले निनि नस्ला कुसुसे सिनि बागे मानसे केबिन दंखान बागे नि नस्ला kana sakira na sha na shawira hosa तिनियाव को नाना आसिफसे सारारो इनके आमने यागलंग तामंग ताव आमनि बिरोधी क्लाइमेट परवता आंचलिक पार्टी नि बिसिंग बिरोधी मतम तानि हेंगा जे ताव तो तंगले तो टिपालेन हनाय डॉक्टर को आं बेखौनो होनो थायजा आं बनो नासले मानिया सामों सक्सेस खालामनो बाय या फैसाखौ आं फुल सापर्ट दं प्रिया बे खंगतामा या फंतान सो बुसुगो तोलमा हाके सामों खलाय दं आरो नों आं जथुम सायमानो नांनाय हायसि हेंगा आम हाया फंतान सो बुसु तोलमा बा सिं सालबसे थांनाय आं सालजा होय थानाय हायनो बागे आं सापर्ट खालायलि आरो से तामनि सारा हजा गामा बा आं केस हायपन आगे अंगे सीपीएम नि बिरोधी तांगो ताबु हिंगा अंके आईपीएफ नि बिरोधी तांगो बाहायको तांगो हिनि सैरो हजाबा नों सामन खालामनानै जतुम सायबो माने दङ प्लास नों सामन सक्सेस बुसो जरपि खालामनो नों सायमानाय ताइ नखराव सायमानाय हिसाब गां आमना थासिना आन्सार खायो हायसे सामन सक्सेस बरन जीवने बासिबे खालामनाया प्लास मुसुमानि नों सामन अ संसाराव लांमा तंसक सों खालायबो थांमायो नोंसे ट्रेनिं तरनाय बा खालायबाया बारा तरकनाय हापिनो जतुबो मानसा आं अहानि लाइफमा जे सिमानि जे सायमामानि आबनो लां सानन बागै गसु ताइ साबो हायसे हानि बागै नरना आं खुनाय सिनि जबा हंगा के पाइथाकनि थिना जे दफा सबनो पुटु थांगे सालसा दफा कमरे थांनाय आबनो सुन उनु दङ हायसे थानजा हानि साफना जबाव के या थानजा फान थानजा खा थानजा के खलायनाय बागै संतिनि पिरिं पर मुनुक जाबै दं बुबाग्रानो काराय अटुफ्रा हास्ताव थानजानि फान केबो फुनबो माया आबनो सुन सायमाना नांगन हायसे